गिबियावनो जोंनि बड'लेण्डनि थाखाय जाय बिर जोहोलाव जोहोलावजोआ जिउ बावलांबाय बिथांमोननि जिउमाया जों सोरगोआव आलो गोजोन थानो हायो बेखौनो आं आफा इसोर बोराइ बाथौनि आरज गाबहरग्रोबाय। बे समाव जोङो मिरु बड'लेण्ड मुंख्लं नखरारि आफादनिफ्राय जोंनि गासै मुंख्लं नखरफोरनो फोरमायलायनो नागिरदों। बे थांनाय 2003 जितु बिटिसि एकर्ड जादोंमोन बे बिएसि एकर्ड आरो बिटिसि एकर्डनि गेजेरजों जाय जोहोलाव जोहोलावजोआ मुंख्लंनि बिमुंखौ मोनदोंमोन बिथांमोनखौ मान बावनानै जोंनि स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय बे थांनाय 18-19 नि बाजेट स्पिचआव बे मुंख्लं नखरफोरनो 5 लाखै अनसुंथाइ होनायनि खोथाखौ स्टेट गभर्नमेन्टआ एनाउन्समेन्ट खालामदोंमोन। दा बे 5 लाखआ दिनै जोंनि गासै टटेल 2624 मुंख्लं नखरनि मादाव बा मुंख्लंफोरनि मादाव 300 मुंख्लंनि नखरासो मोननो हादों। बाखि 2324 मुंख्लं नखरा दासिमबो बे रांखौ मोननो हायाखै। आरो बे रांनि सायावनो दा जोंनि मुंख्लं नखरफ्रा एसे गोनो गोथो सानलायबाय थादों। बे राङा मा जाखो? बे रांखौ सोरबा जाबाय नामा? आरो ओरैबायदि कमेन्ट होनायखौ जों नुनो मोन्दों। खायफोर ओरैबायदि बुंनो नागिरो जे समाव बे समाव बिटिसि काउन्सिलाव बिपिएफ सरकारा दंमोन दा बिपिएफ सरकारानो गासै रांखौ जाखोमा लांजोब्बाय नामा? दा बेफोरबायदि कमेन्ट दान्थे बिदान्थेखौ जों नुनो मोन्दों। नाथाय बेयाव जों क्लियारिफिकेसन खालामनो नागिरदों जितु जोंहा मिरु बड'लेण्ड मुंख्लं नखरारि आफाद बायदि जोंहा मोनसे दायित्व थाहैबाय। दा बिदि जों थांनाय 29 सेप्तेम्बराव 2020 जोङो मोनसे आरटिआइ खालामदोंमोन प्रिन्सिपाल सेक्रेटारिसिम बिटिसि। बेवहाय रिपर्टआव जों मोननो हादों जे दासिम जोंनि बे मुंख्लंफोरनि जा एक्सकेसिया रां होनायनि खोथाखौ बुंदोंमोन दासिम बिटिसिआव मात्र 15 कौटिल'सो रां फैदों। दा 15 कौटिखौ गासै टटेल रानना होयोब्ला 300 जन सुबुङा मोनो। दा बेखौ बिथांमोना राननानै होबाय 300 जन नखरनो होबाय। बिनि गासै फोरमानखौबो जोंनो हरखाजोबखादों। दा बाखि जिखिना रां बेखौ बे समाव बिटिसि गभर्नमेन्टआ हयथ' नांना होफैनांगौमोन। बिथांमोना हयथ' हास्लाबाखिसै नियाव लिरनाय बायदियै दा डेपुटि सेक्रेटारि जोंनो जिथु हरदों लाइजाम मोनसे बेयावहाय दिन्थिनाय बायदियै बै समावनो 18-19 नि जिथु बाजेट सेसनमोन बेयावनो 500 मार्टियास नखरफोरनो बे रांखौ होनायनि खोथामोन। नाथाय बिथांमोना बे रांखौ दासिम हराखिसै। गासै मुंख्लं नखरफोरखौ बुंनो नागिरदों जे बे राङा जों दासिमबो स्टेट गभर्नमेन्टआ एगारना हराखै। बेखौ जों ज' जानानै स्टेट गभर्नमेन्टनियाव जाय फाइनान्स मिनिस्टार बिनिसिम थांनानै बे खोथाखौ जों सावरायहैगोन। आरो जोंनि खायफोर दैदेनगिरि बिथांमोनखौ जों लोगो हमनानै खावलायगोन जे बे रांखौ जाहाथे बिथांमोनाबो एसे रायलायनानै होयो। दा बेखौ साननैसोनि गेजेराव जों थांलायगोन। दा खोथाया जाहैबाय बै समाव जिथुनिखि थालांनाय मुंख्लं नखरफोरा बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोननियाव मोननैसो खोथाखौ सोंहैदोंमोन जे बै जिखिना थालांबाय बे रांखौ जों माला मोनगोन? अब्ला बिथांमोना मोननैसो खोथा बुंदोंमोन बा थगायनाय बायदि बुंदोंमोन। बिथांमोना बुंदोंमोन जे खावसे राङा फैबावदों खिन्थु गासै राङा फैजोबाखै। आरो गासै राङा फैजोबैनि थाखाय जों बे रांखौ दा रानथ'वाखै। फैबानो जों रानगोन। दा बै सुबिदाखौ लानानै खायफोर दालालफोरा ओरैबायदि खालामदों जोंनि मुंख्लं नखरफ्राव थांनानै बुंदों जे नोंथांमोननि मुंखौ जों थाबै सोनानै होगोन जोंनो रां हर। सोरनिबा 20,000 सोरनिबा 10,000 सोरनिबा 2,000 बेबायदि दालालफोरा हाबगासिनो दङ। नाथाय बेखौ आं क्लियार खालामनो नागिरदों जे जिहेतु फैसायानो फैयाखै बे दालालफोरनो रावनोबो फैसा होनो गोनां गैया। आरो जों मालायनो दिनै जोंनि मुंख्लंफोरा बर' हारिखौ फोथांनो थाखाय गावनि जिउ दान होबाय। दिनै 1972 नि जि थासारिमोन बर'फोरनि जोंनि बर' राव होनोब्लानो खायफा बर' मानसियानो मुगैनाय जाबायमोन। बे थासारिखौ बिथांमोना जिउ दान होनानै नाजायै दिनै 2020आव बे रावखौ आसामनि भितरावनो लोगोआरि राव खालामबाय। अफिसियेलि लेंगुवेज जाहैबाय। दा बेबायदि रावखौ लाबोना होनाय जाय जोहोलाव जोहोलावजो बिथांमोननि गरसे गरनै फैनाय फैसाखौबो जों सोरबा दालालनो जुदि होखोमानांगौ जायोब्ला जितु गोबाङा जोंहा जितु रिहेबिलिटेसनखौ दिनैसिम मोनखायाखै। गोबां बे दावहारुफोरा मोनबाय जायफ्रा मुंख्लं जालांनाय बिसोर मोनाखै। जोंहा प्रमान दंखायो। गोबाङानो बुंनो नागिरदों जे मोनदों होननानै मोनथ'वाखै। दा बेफोर मुंख्लं नखरफोरनो जा एसे एनै रां फैदो बेखौ हायोब्ला नांना होफैनांगौ। खिन्थु बिथांमोननि मुङाव फैगोन जे नोंथांमोननि लिस्टखौ सोना होगोन होनना जाख'नाया मोनसे दुखुनांथाव जादों। आरो जोंनि मुंख्लं नखरफोरा मोनसे दुखुनांथावना। दा बे खोथाखौ
जों जिहेतु जोंनि बर' हारिखौ दिनै जोंनि मुंख्लंफोरा बे स्टेजसिम लाबोबाय दिनै डाइरेक्ट जोंनि मुंख्लंनि मुङाव फैखानाय रांखौनो जों जुदि सोरबा दालालखौ लानानै मावनांगौ जायोबा मोनसे लाजिथावना ओंखायनो खावलायगोन रावनोबो थाखा फैसा होनाङा जों मुंख्लं नखरारि आफादा ज'यै नांगोन बयबो मुंख्लंफोरखौ जाय मुंख्लं नखरा दिनै जोंनि आफादजों जगाजग खालामनो हायाखै बिथांमोनखौ जों खावलायगोन जोंहा सनितपुरावबो डिस्ट्रिक्ट कमिटि दंखायो उदालगुरियाव दंखायो बिजागाले बाक्सायावबो जोंहा डिस्ट्रिक्ट कमिटि दङ बिथांमोनखौ कन्टेक्ट खालामनानै हाबजागोन आरो लोगोसे जुदि बिथांमोना मोनाब्ला जोंनि बे सेन्ट्रेल जिथु बड'लेण्ड मार्ट एस'सिएशननि आफाद बे आफादजोंबो डाइरेक्ट जगाजग खालामजागोन दा मोनसे दुखुनांथाव खोथा दा जोंखौ बुंगासिनो दङ जे जोंनि रौता हालामाव उदालगुरि डिस्ट्रिक्टआवनो खायफोर सुबुङा थांनानै बुंदोंनो जे जोंनि मुंख्लं जे एस'सिएशन दाना लादों बे एस'सिएशनजों नोंथांमोना जगाजग खालामनाङा जे मुंख्लं नखरफोरखौ ज' जालायनानै जों जिथु जोंनि गरिब गुन्द्रा जायफोरानोखि थालांबाय जाय जाम्बा जाम्था नखर दङ बिथांमोननो जा एसे एनै फैसा फैदों जाहाथे बेफोरखौ दालालजों जाख'होआब्लासिनो जाहाथे जों मोजाङै मोनहोनो हायो दा रिभलिउसन खोथाखौ बुंदों जे सागा बिटिआर सागानगिरि बिथांमोना बुंगासिनो दङ बिथांमोना फैनाय लोगो लोगो रिभलिउसनखौ जोंनो मुंख्लं नखरफोरनो होगोन जाहाथे बेफोरखौ गासै मुंख्लं नखरफोरा मोनलायो बेफोरखौ ज'है नांलायनो थाखाय आरो बिथांमोनजों जों जगाजग खालामनो थाखाय जों बे कमिटिखौ दादों नाथाय बिथांमोना जिथु खोथाखौ बुंदों आरो बिथांमोना मोनसे खोथा कुइसन खालामदों जे सोरनि अथ'रिटि लादों जों नंखाय बानायाखै जों बेखौ अथ'रिटि लादों जोंनि बे नैया जोंहा बे माबाया दंखायो बेखौ जोङो उदालगुरि डिसि अफिसनिफ्राय जों बे अथ'रिटिखौ लादों जे ट्रास्टआव जों बानायना लादों जोंहा बियो पान कार्डबो जोंहा मोनखादों जों बेबायदिहै जों खुनु माबाखौ लायालासिनो अथ'रिटि लायालासिनो बेखौ दायाखै जों ज'है जा जों सिन्था खालामलायबाय थादों जाहाथे गासै मुंख्लं नखरफोरा रिभलिउसनखौ मोनो दा सरकारा जोंखौ जा सरकारानो फैया जा मानो बिथांमोना जोंनि मुंख्लं नखरफोरखौ नायलांनांगोन ज'यै नायलांनांगोन बिनि थाखायसो जों जादों खिन्थु बिथांमोना बे खोथाखौ थांनानै बुंनाया जों दुखु मोनदों आरो बिथांमोना बुंदोंनो जे जों एसे एनै जा 500 थाखाहै जों खायफोर नखरनिफ्रायसो खांलायदों माने जों दा खायफोर खामानिखौ मावनो थाखाय जिहेतु जोंहा रांनि गोनांथि जोंहा सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ गैया ओंखायनो जों एसे एनै खांलायनानै दा जिहेतु जोंहा थांनाय आं दा एसे आगोलाव जा बुंलांबाय स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जा एक्सग्रेसिया फान्ड बायदिहै 18-19 जि बाजेट सेसनावनो बुंदोंमोन बे रांखौबो जों लाबोनो हायाखै दिनै आरटिआइनि रेकर्डनिफ्राय जों मोननो हादों जे बे राङा दिनैसिम बिटिसिसिम फैयाखै आरो बिटिसि जिहेतु काउन्सिलर दा गैथ'वा स्टेट गभर्नमेन्टनि नै सरकाराबो साननैसो उनावहा हयथ' इलेक्सन फैनो हागौ होमब्ला जों मोनगोन ना मोना बे खोथाखौ जों एसे आगोलावनो सावरायनो थाखाय बित्त मन्त्रिजों जों थांनो थाखाय एसे रांनि गोनांथि जागोन ओंखायनो जों एसे एनै खांलायदों बेखौ सोरबा मेगन सानांगौ गैया आरो जोंनि खोथाया नैबे बुंखागोन थोंजोङै जों मुंख्लं नखरारि आफादखौ नोंथांमोना एसेबां नोजोर होआब्लासिनो जाय मुंख्लंफोरनिफ्राय दिनै नंखायै फैसा लागासिनो दङ मावना होगोन बायदिसिना होगोन होननानै सोरबा मोसौ फाननानै हरदों बायदिसिना खालाम सनितपुरनिफ्राय आंनियाव दासिमबो फैगासिनो दङ जे सोरनिबा 25,000 20,000 लादोंनो दा जोंनि बे बिटिसि सेक्रेटारियावबो बे खोथाया मोनहैयाखै नङा मोनहैदों बिथांमोनाव गम मोनदों जे खायफोर मानसि दालाल खालामगासिनो दङ जाहाथे बे दालाल चक्रनिफ्राय जोङो मुंख्लं नखरफोरखौ जुदि बासायनो हायो जों बयनिबो थाखाय नांना होफैनो हायो बेनो मोनसे जोंहा थांखि बेयाव जोंखौ मददसो खालामनांगौ नाथाय बेबायदि बुंनायखौ जों दुखु मोनदों जोंनि जायफ्रानोखि बिसि बिटिसि एकर्डनि गेजेरजों मुंख्लं बिमुंखौ मोन्दों बिथांमोननो गोबां नखरा दिनै रिभलिउसनखौ मोनाखै खासे खानैया सोरबा बिख'ना लाबोनो हादोंबा बे बेलेग खोथा खायफोर सुबुङा बुंदों जे बिथांमोना मोन्दों थगायदों होननानै दा जिहेतु जोंहा बेयाव माबा दंखायो बिथांमोनाबो बे भलन्टियार फर्सआव थानानै मुंख्लं जानो गोनां जानाय नखर दा बिथांमोनाबो बिनि जानो गोनां नखर आरो बिथांमोननि नखर नैबे जाबाय रबिन दैमारि थांनाय 5/3/1989 मायथाइयावनो मुंख्लं जानो गोनां जादोंमोन दा बिथांमोननि नखराबो दिनै रिभलिउसनखौ मोनाखै दा बेयाव जों बिथांमोनखौ प्रुफ बायदिहै बिथांमोनखौ जों जनाय नागिरदों जे मोन्दों मोनाखै नोंथांमोना सोंजागोन दा जों बे समाव बेखौनो खावलायगोन जोंनि मुंख्लं नखरफोरा रावखौबो जाहाथे दाय होलायनो नाङा जे बे फैसाखौ सोरबा जादों माबा माबि खालामदों बेखौ मोनथिनायनि उनावसो खालामदों जों रावबो सरकार जाखो बेखौ जों ज'है नांना लाबोगोन आरो जों बयखौबो खौसे जानो थाखाय खावलायगोन आरो जायनिखि जोंहा सन्देह दङ जोंनि सायाव जे बिथांमोना फैसा जाख'नो थाखाय सेस्था खालामबाय थादों आरो जुदि माखौबा रायलायोबा बे मुंख्लं नखरफोराव थांनानै रायलायनिख्रुइ जों सेन्ट्रेलाव जिहेतु बिबान दङ दा थोंजोङै आंनियाव रायलायनो थाखाय आं खावलायगोन दा जोंहा सेक्रेटारिजों बिथांजों रायलायनो खावलायगोन आंनि नाम्बारखौ आं होखादों जुदि नांगौ जायोब्ला बिथांमोना आंजों सावरायजागोन आरो आंनि सायाव जुदि माबा क्लेम खालामनांगौ दङब्ला माखौबा जुदि नुदोंबा निस्सय बिथांमोना क्लेम खालामजागोन आंनि नाम्बारा जाहैबाय
8011 500 880 बे जोंनि दा जिथु जोंहा मिरु बड'लेण्ड मुंख्लं नखरारि दाना लानाय आफाद बे आफादनि आं गाव आफादगिरि जुदि माबाफोर जुदि सोंनांगौ दङब्ला माखौबा क्लेम खालामनांगौ दङब्ला जोंनि माखौबा मावनायखौ गोरोन्थि नुदोंब्ला जों सोरखौबा माखौबा दाय खालामदोंब्ला निश्चय बिथांमोना क्लेम खालामजागोन दा बे समाव जोंनि बिथाङाबो मुंख्लं नखरनिनो सुबुं बिथांखौ बिथांमोना बोरैहाय मुंख्लं जाबोखौ दिनै बे समावनो दिनै बिथांमोना रिहेबिलिटेसन मोनदोंना मोनाखै बेखौ नोंथांमोना बिनि सायाव कमेन्ट लाजायो दा बै समाव जों गासै मुंख्लं नखरफोरजों लोगोसे रायजो राजानिसिम खावलायहरो दा गासैबो जिहेतु मोनथिखाबाय दा जोंहा जिहेतु मुंख्लंफोरनि अबस्थाया मा जानानै दङ न'खौबो नुखादों बेबायदिनो गोबां मानसि मुंख्लङा बे अबस्था जानानै दङ नाथाय फैगोन समफोराव बयबो मुंख्लंखौ ज'है नायलायलाङो दा बिटिआर जाय बिटिआर सरकाराव फैगोन बिथांमोना जों गासै मुंख्लंनि दुखु दाहाखौ नायलायो आरो जों जिथुनिखि ज' जानानै गथायसे खालामनानै बेखौ जों नाजालांनो नागिरदों सोरबा जाहाथे थालाङा बेखौ जोंखौ निस्सय आसा फारिगोन जे बिथांमोना जोंखौ सहयोग खालामगोन खुलुमबाय दिनै जों बड'लेण्ड मुंख्लं नखरारि आफाद बिनि हेफाजाबजों जों बेखौनो लुगैयो बड'लेण्ड मार्टियार्स फेमिलिफ्रा जे फैबाय थानाय बिटिआर माने गभर्नमेन्टखौ जाय गभर्नमेन्टआनो सालाया मानो जों जाहाथे जोंनि बर' सुबुंफोरा गोमालांनाय मार्टियार्स फेमिलिफ्रा गासै सुबुङानो गासै नखरानो दुखुथिया नखरानो जाहाथे रिहेबिलिटेसन लोगोसे फैसा जि एसे मोनो 5 लाख फैसाजों लोगोसे बाखि लोगोसेनो माबा मोनसे नखरनि थाखाय गभर्नमेन्टआ रिहेबिलिटेसननि थाखाय साकरि मोनसेनि थाखाय माबा मोनसे जे हरफायो जों बेखौनो नखरारि आफाद जानानै मार्टियार्स नखरारि आफाद जानानै जों बेखौनो फैगोन बिटिआरनि गभर्नमेन्टखौ जों खावलायो थांनाय समाव नोंथांमोना मोनाखैमोन नामा बिदि माने रां गभर्नमेन्टनिफ्राय जों बिटिसिनिफ्राय एसे 50 मोनदों खननै बेनिफ्राय थांनाय 5 लाखखौ मोननाय जायो दा बेखौ थांनाय गभर्नमेन्टआ पलिटिकेल इस्यु लानानै लास्टआव बे 300खौ बिदि खालामबाय नामा जों मिथिजास्लाबदिया दाथ' बेखौ दा थांनाय बिटिसिनि 5 लाखखौ मोनगोन मोना दाथ' जों बड'लेण्ड नखरारि आफादा बेखौ एसे सुलु लानानै बेखौ मिथिजासिगोन दाथ' बे बिटिसि एकर्डआवथ' दा फैबाय थानाय 5 लाखआथ' गासै नखरानो मोनखागोन बेखौ मिथिदों खुलुमबाय दिनै आं मन्दलमाखा गामिनि सासे मुंख्लङारि नखरनि सासे आइजो आंनि फंबाया 1998आवनो मुंख्लं जालांदों नाथाय दिनै जोङो बिनि जेबो अनसुंथाइ मोजां मोननो हायाखिसै दिनैसिम जोङो नेबाय गोबां सान आरो बिनि मुंख्लंफोरखौबो जोङो मोननो हायाखिसै बिनि थाखाय जोंनि नखरफ्राव गोबां दुखु दाहा फारसेथिं जोंनि बिमा बिफायाबो बिदिनो दुखुजोंनो मुंख्लं लेट जालांबाय बेफोरनि दुखुआ जोंहा अराय सम दङ आरो फारसेथिं जोंहा फंबायनि जाबायदि मुंख्लं जालांखो जों बेखौबो जों मोननो हायाखिसै ओंखायनो जों आसा फारियो दिनै जा सरकारानो फैया मानो बे सरकारनिफ्राय जेन जाहाथे जोङो जोंनि नखरफ्राव माबाफोर अनसुंथाइ जों मोननो हागोन आरो हास्थायो जेसेबां मुंख्लंफोर सिरि सिरि गोमालांबाय मुंख्लंफोरखौ जों मोननो हायाखिसै बेफोरखौ जेन जाहाथे बयबो सरकारफ्रा बेखौ गथायसे खालामनानै जेन नायफिनगोन थिग बिब्दियैनो आंनि फंबायाबो दिनै गोमाजानाय फंबाय दिनै बिनि देहा मोदोम बिनि थैनाय जों देहाखौनो जों मोननो हायाखिसै जोबोद दुखु नांथावथाव बेखौ जेन जाहाथे गासै सरकारानो फाया मानो जि सरकारानो फाया मानो बेखौ जेन जाहाथे जोंखौ नायफिनगोन बिनि थाखाय आं गुरैहै खावलायनाय थाबाय खुलुमबाय आं दिनै बड'लेण्डनि सासे बर' थेवब्लाबो आं जिखिनि माने गोदोनिफ्रायनो आंनि आदाया रुबिन दैमारि बियो मुंख्लं जालांबाय बे मुंख्लंनि सायाव जोंहा गोबां माने गोदोनिफ्रायनो मोनबोबाय थानाय खोनाबोबाय थानाय जे बिदिनो जि मोननांगौ थाखा फैसा बेफोरबायदिखौ जोङो मोननो हायाखैसै थ' जों लुबैयोमोन बिदिनो जोंनि साय गोरों गोदोर
गोबां सायाव दङ बिसोरबायसा मानसिया बा सुबुङा जोंनि न'खरफोरखौ नायफैनांगौमोन बा आश्रय लानानै सोंफैनांगौमोन माबादि मा बेबस्था खालामनानै जोङो जेन बिसोरनि सायाव बिदाया थैलांबाय बा आदाया थैलांबाय होननानै जोंखौ साकुरियाल बा माबा मोनसे रांखावरिजोंनो जोंफोरखौ मिजिंथियोमोन नाथाय जों बेखौ मोननो हायाखै दाबो थ' जोंनि न'खरफोरखौ नायनो हागोन जोंनि न'खराव जेबो गैया आरो जों नांगौ बायदिहै जोङो सोलिनानै जानो हाया बिदिनो आरो जोंनि न'खरफोरा